खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 1 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 14 आघन दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खोमसि फोथायनाया गोजौ जागोन आरो नोंथाङा नोंथांनि खामानिफोराव गोख्रैथि दिन्थिगोन। मोनसे गोदान मावथांखि जागायजेननाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन। मोनसे गोनां राङारि थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि सोमोन्दोआ जौगागोन, नाथाय बिबानफोरनिफ्रायबो नारसिननाय जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय बांद्राय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। दिनै गावनि थांखिखौ गोख्रों खालाम आरो गोनांथि गैयै दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलियाव गावखौ जोथोन लानायाव गोसो हो। रेजें ब्याम एबा थाबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो गावखौ दबथायना लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि खामानियाव मावफुंनाया साबसिन जागोन, नाथाय साननानै थिरांथा ला। खरसाया बांनो हागौ, बेनिखायनो सांग्रां जा। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सावस्रियाव एसे लोरबांथि मोनदांनो हागौ, जिरायनाया गोनां। गोनांथार राङारि बेसादफोराव गोदान सानथांखिफोरनिफ्राय गोजानाव था। बुरजा रां खरसा खालामनायनि सिगां मोनसे बाजेट थि खालाम। गोरोन्थि बुजिलायनायखौ खमायनो थाखाय खामानि थिलिआव लोगोफोरजों रायज्लायनायखौ बांहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों बादाम गाब। मिथुन राशि। दिनै सोरजिलु आरो थुलुंगाखांनाया गोजौ जागोन। गोदान खाबुफोर फैगोन आरो दावबायनायनि जाथावना दं। खामानिफोराव गोबां होंगो-दोंगो जानो हागौ, नाथाय फिथायआ मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फाया मोजां थासारियाव थानो हागौ। सोमोन्दोफोरा गोदै जागोन। मेडिटेशन एबा यगा खालामोब्ला गोसोआरि गोजोननाय मोनगोन। रायज्लायनायनिफ्राय मुलाम्फानि इसारा दं। नोंथांनि सोदोबफोरा मोनसे प्रेजेन्टेशन एबा मेलआव मोजां गोहोम खोख्लैगोन। दावबायनाय समाव डकुमेन्टफोर आरो समफारिफोरनि सायाव जर'खा नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै गोसोनि आबेगफोरा गोथौवै खारगोन आरो नखरनि थाखाय साननाया बांनो हागौ। साख्रि एबा फालांगियाव गोदान खाबुफोर फैगोन, नाथाय सिगांनि गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनाया गोनांथार। रांखान्थियारि थासारिया साबसिन जानो हागौ। सोरबा मोजां मोनग्राखौ लोगो हमज्लायनाया गोजोनथाव लाबोगोन। गोजाम सावस्रिनि जेंनाया फिन जाफिननो हागौ। नोंथांनि थाखोमानाय गिनाय एबा जिंगाफोरखौ सोरबा फोथायजाथाव सुबुंजों फोरमायनाया गोजोन होनो हागौ। नखरनि बाथ्राफोराव रां थिसननायनि सिगां बोसोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावराय गोथां गाब। सिंह राशि। फोथायथि आरो दैदेननायनि रोंग'थिया दिनै थिखिनियाव थागोन। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय मोनगोन। मोनसे गोदान खामानि जागायजेननाया मुलाम्फा गोनां जागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। खरसाया बांनो हागौ, नाथाय मुलाम्फाबो जागोन। सावस्रि मोजां जागोन आरो गोहोआ गोजौ थागोन। सुबुं हाबा एबा प्रेजेन्टेशनफोराव जाफुंसारनायनि नेरसोन थायो। अखानायै साननि थाखाय गोहो लाखिनो थाखाय मोनाबिलियाव जिरायनायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि खामानिनि बिबाङा बांगोन, नाथाय नोंथांनि बिथांखि लानाय रोंग'थिया गासैखौबो सामलायगोन। राङारि रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि खाबु दं। नोंथांनि लोगोजों दावराव-दावसि जानो हागौ, सिरि था। उदैजों सोमोन्दो गोनां सावस्रिनि जेंना सोमजिनो हागौ। नखरजों सम हगारनाया नारसिननायखौ खमायगोन। गोनांथार खाख्रिफोर एबा रादायफोरखौ मोजाङै नाय। मोनसे फिसा गोरोन्थिया उनाव जेंना सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गुफुर गाब। तुला राशि सोमोन्दोआव समानथि लाखिनाया गोनांथार। खामानियाव मोजां सोलायनाय फैगोन। रांखान्थियारि हालोदा सरासनस्रा थागोन, नाथाय मुलाम्फानि खाबुफोरा नुजाथिगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांखौ गोहो होगोन। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यान खालाम। दिनै मोनसे सरासनस्रा सावरायनाया गोबां मुलाम्फा लाबोनो हागौ। नेटवार्किंनि सायाव गोसो होनाय। समानथि लाखिनो थाखाय सम-सम गावखौ रिफ्रेश खालामबाय था। आरिमु एबा समायनाजों सोमोन्दो गोनां मुवाफोरनि फारसे गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। बेखौ मानिनाया मोजां जागोन। बेलासि समाव फिसा-फिसौ अनथोबफोरखौ सोलाय-सोल' खालामनाया सोमोन्दोआव गोदै दाजाबदेरगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि दिनै नोंथांनि मेलेम आरो गोथौथिया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा जागोन। थाखोमानाय बेरेखा हान्जानिफ्राय सांग्रां जा। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं। सावस्रिया नर्मेल, नाथाय उन्दुनाया खम जानो हागौ। रिस्क लानायनि सिगां मोजाङै साननानै नाय। फिसा-फिसा खरसाया गेदेर जमा जाहैनो हागौ। नखरनि बाथ्राफोरखौ गोसो आरो बुजिनायजों सामलाय। दिनै मेडिटेसन आरो हां लानायनि एक्सारसाइजआ गोसोआरि सुखु लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। खामानियाव नोंथाङा मोनसे गोदान दिथा मोनगोन। मोनसे गिदिर बिथांखि जागायगोन। दावबायनाय एबा रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोरा गोख्रों। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। गिदिर थिरांथा लानो थाखाय समा मोजां, नाथाय गुदि खिथाफोरखौ बावगारनो नाङा। दावबायनाय समाव गोदान सोमोन्दोफोरा नोंथांनि खामानिनि थाखाय बाहायजाथाव जानो हागौ। कार्डफोर एबा कन्टेक्ट लिस्टफोरखौ रैखाथियै दोन। दिनै दान होनाय खामानि एबा धोरोमारि हाबा मावनाया गोसोआव सुखु लाबोगोन। मोनसे राङारि दोनथुमनाय सानथांखिखौबो सानना नाय। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुआ गाब। मकर राशि नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथाङा गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। माखासे लेखा बिलाइफोराव गोबाव जानो हागौ। नखरनि हेफाजाब होनाया नोंथांनि गोहो जागोन। सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ। खरसाफोरखौ सामलायना लाखि। दिनै मोनसे बिथांखि बादियै खामानि मावनाया गोलाव समनि दिदोमथि लाबोगोन। फिसा-फिसा खामानिफोरखौ दोनथ'नो नाजा। सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव सांग्रां जा आरो गोनां खाख्रिफोरखौ आपडेट खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। कुम्भ राशि गोदान खाबुफोर ओंखारगोन, नाथाय नोंथांनि गोसोआ एसे दिदोम जानो हागौ। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोनथाव लाबोगोन। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों रंजाथाव जागोन। साननि समाव नोंथांनि सानस्रिफोरखौ लिरनाया मुलाम्फा गोनां जागोन। बेयो नोंथांनि गोसोखौ साजायनायाव मदद होगोन।
मोनसे गोदान मावथांखियाव बाहागो लानायनि सिगां हानजानि गुदि बाथ्राखौ मिन्थिना ला। समाजारि हाबा एबा हानजायारि खामानिफोराव नोंथांनि बिफावआ ओंथिगोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। खामानि मावनायनि फारसे बावसोमनाय आरो रादाय होनाया बांगोन। गुबुनजों गोहोम खोख्लैनानै थिरांथा लानो नाङा। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ, नाथाय खरसायाबो बांनो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि मोनदांथिनि सायाव फोथाय। सोरजिथायजों सोमोन्दो थानाय जायखिजाया सानस्रिया दिनै फिथाय होनो हागौ। सोमोन्दोआव रोखा आरो सैथोथि लाखि। गोरोन्थि बुजिनायनिफ्राय गोजानाव था। दिनै खालामनाय माखासे फिसा रां थिसननाया उनाव मोजां फिथाय होनो हागौ। नाथाय खैफोदफोरखौ बुजिनायनि उनावसो आवगायलां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।